पिज्जा लाबोनां apanya tuh ya malah rusak kan lihat kan yang nyelai honglolo फुङावनो आं सिखारबाय दुगैयै लोबै इसोरखौ गाबज्रिग्रोबाय इसोरानो जोंनि गिबि नालाय ओंखायनो जों इसोरखौ गाबज्रिग्रोनांगौ सिखारनानै आं जेवारि सावबाय धुप बिदिनो बिबार बारनैसोजों आर'ज गाबग्रोखाबाय आं फुङावनो आंनि बियो सानफ्रोमबोनिखा इसोरखौ आं गाबज्रिग्रोखायो आरो नोंथांमोनाबो गाबज्रि जानांगौ माबा आं इदि बेलाय देखु दं cuma ayo नै आं आगोलाव नै इदिसो खालामदोंमोन ना नै ओरैसो खुगायानो ayo हाथाया रज'ला माना मामि बे हाथायखौ रावबो सिफायाखै सोरथो सिफायखो हारसिं बायबाय मा मोनसेया बियो नै ओरै फिदिंबाय थानो नागिरदोंमोन हारसिं ओरै फिदिंबाय गबाय लाबोनांगौमोन थिंसेयाव गारबाय आंहा नै मामि गान्दु सिङाव दोनबाथाय बहुद फैसा मोनो ना राजाया मा हाथाय बायनायखौ गान्दु सिङाव दोनबा बहुद फैसा मोनोनो मानो लाबोआसै होनबा नों लाबोनांगौमोन फैसा मोननायनि हाथाय सिफायबावबाथाय जाबाय थादो नै पिज्जा जि गिदिरखौ जाखादो नोङो नो पिज्जा ना फिसानि पिज्जा जादो अहालायनाय नै ना फिसायानो फिथा जाबाय नै आयु गोलैलांसिगोन खनसे लादोब्रा हानांगोन दां फिथा सोर खिथादों नाया बिदि सिथाबनाय नुदों नाया मारै फिथा जाबाय माला नुफेरखो बिदि नाखौ फिथा बायदि सिफायना जानोसै साजों आहा पिज्जा लबर बायदि जानोसै पिज्जा जानोबा पिज्जा गासैखौबो दिहुनजोबना लाखाबायलाय दिपसि देब्ला साराय खान्था नै बे माबा मेवाइजों अमा बेदर एवनाय ओमफ्राय ना गोरानजों मैथा पापर आलु बाथोन जानोसैलाय बोथिसे स्रायनो आं गायनाय बिबार लोगोफोर बिराद जोथोनैसो थिखोनो हादों आं बोरमा जालाय माबा जालाय ओरै उखुमजों थिखोना होनो नागिरदों आरो आङो ओरै थिं सायाव लांगोन आं बेखौ बेरायहैनोसैलाय जोंहा दसे बोथोर थान्दानि ओइ नै जि सोंनायाबो पर्दा बायदि ग्लुब ग्लुब बिरग्लाबलायदों बारजों ओरैबायदि बार बारदों बेरायहैलायनोसैलाय बोथोर थान्दानि बिजावजालिफोरनाव लोमजादोंनो खबर लाहैनो बिजावजालिखौ लोगोफोर खबर लाहैनोसै जोङो राजाबो आंबो बिमाबो फिसाबो ज'नो सफैबाय जों नै बाबाया जिरायगासिनो आरो हनै बिसोरनाव सफैबाय नै हामबाय एसे हामबाय आयु लाइमोन बिमासो होनबाय थानाय खोनादों जोङो लाइमोनासो नोंसोर लोमजादोंमोन
जोंहा नै बे बायदेवखौ सानगासिनो आरो नै फिसाजोआसो गोबानाय खिलाय गोबालाय जादोंमोन आरो बेखौनो खबर लानो फैदोंबा जों दा सफैबाय नै टिभिबो नायगासिनो हामबायनो आरो दा लोमजानाया